गुड मर्निं टाइम्स अफ बड'लेण्ड नायगिरि नोंथांमोनखौ दिनैनि बे गोथार फुंबिलिनि खौरां फोसावनायाव बयखौबो टाइम्स अफ बड'लेण्डनि जानानै बरायहरनाय थाबाय। नोंथांमोना जोंनि बे टाइम्स अफ बड'लेण्डनि गेजेरजों माबाफोर खौरां फोसावनो सानदोंब्ला स्क्रिनाव होनाय नाम्बाराव खौरांखौ दैथायहरनो हागोन। दिनैनि बयनिख्रुइ गिबिसिन खौराङावनो दं। आसामनि सिपाझाराव इभिक्सन खालामनायाव सासे सुबुंनि जिउ खहा आरो गोबाङानो जोखोम जादों। आसामनि दरं जिल्लायाव सिपाझार रिभिउ सार्कलनि सिङाव थानाय गुरुकुटि होननाय जायगायाव इभिक्सन जानायाव मैया गुरु बारायखालि पुलिस आरो गामियारिफोरनि गेजेराव दाङाबाजि जानायाव एबा गामियारिफोरा पुलिसफोरखौ इभिक्सन खालामनायखौ होबथानायाव सासे सुबुंनि जिउ खहा आरो पुलिसफोरजों लोगोसे गोबां सुबुङानो जोखोम जानायखौ ससियेल मिडिया एबा खौरांफोराव नुनो मोन्दों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला 3 नं धलपुर गामिनि थागिबिफोरा पुलिसनि हेंथायै सोमावसारदोंमोन। उनाव पुलिसनि सायाव अन्थाइ खुबैयो आरो पुलिसनि सायाव गाग्लोबो, जायनि जाहोनाव पुलिसआ टियार गेस गावनो गोनां जायो आरो रबरनि गुलिबो गावनाय जायो। नाथाय सोमावसारगिरिफोरखौ हमथानो हाया जायो। बे जाथायाव सासे सुबुंनि जिउ खहा आरो पुलिसफोरजों लोगोसे गोबां गामियारि सुबुंफ्रानो जोखोम जादों होनना मिथिनो मोननाय जादों। मसलपुर महकुमायाव हा-हुनि बोसोनारि आफादनि थिसनलाइ रानदों। मैया बाक्सा जिल्लानि मसलपुर महकुमा हा-हुनि बोसोनारि आफादखौ दाफुंनानै लाबाय। बिटिआरनि बुंथिगिरि खाथिराम बर' आरो आबाद बिफाननि मावफुंगिरि सोद्रोमा धनश्याम दास मोननि नुजाथिनायाव रंजालु बसुमतारीखौ मासिगिरि महरै बिबान होनानै सा 14 सुबुंखौ सोद्रोमा महरै थिसननानै आफादखौ दाफुंनायजों लोगोसेनो थिसनथाइखौ होयो आरो मसलपुर महकुमा हा-हुनि बोसोनारि आफादनि सोद्रोमाखौ आबुं खालामो। मसलपुर महकुमा हा-हुनि बोसोनारि आफादखौ दाफुंनायनि उनाव बिटिआरनि बुंथिगिरि खाथिराम बर'आ गोदानै दाफुंनानै होजानाय हा-हुनि बोसोनारि आफादनि मासिगिरिफोरजों लोगोसे सोद्रोमाफोरखौ मसलपुर महकुमानि बेन्दोङाव गोग्लैनाय गासैबो सोरखारारि नङै हा-हुफोरखौ नायबिजिरना थि खालामना दोननो बिथोन होयो। बेजों लोगोसेनो हा गैजायै थागिबि हारि एबा सुबुंफोरनो हानि मोनथायखौ नायबिजिरनानै थि खालामना होनो बिथोनलाइ होयो। बे हाबाफारियाव मसलपुर जिल्लानि इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि दयाल चन्द्र सरनिया, बिटिसिनि खख्लाबारि बियाबनि बिबान लाथ'गिरि मन्टु बर'मोनजों लोगोसे जिल्लानि बिजेपि आरो इउपिपिएलनि गोबां दैदेनगिरि मावथिफोरा बाहागो लायो। बिपिएफनि थान्दै हान्जाया जोंसार मुसाहारिनि न'खराव दावबायहैना सुलाद लाहैदों। इउएलबिनि मुङाव नंखायै पुलिसनि गुलिजों गावथारजानाय सेरफांगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय सेलेखा सालगुरि गामिनि थागिबि जोंसार मुसाहारिनि दुखुथिया न'खराव बिपिएफनि एमएलए दुर्गा दास बर', रबिराम नार्जारी, सरन बर'जों लोगोसे आरो बिटिसिनि बिपिएफ दोलोनि एमसिएलएफोरनि मोनसे थान्दै हान्जाया दावबायना सुलाद लाहैदों। जाथायनि सायाव थार बिजिरनाय नांगौनि थाखाय आसाम सोरखार आरो बिटिसि सोरखारनि खाथियाव गोख्रों दाबि दैखांदों। खौरांगिरिनि सिगाङाव एमएलए दुर्गा दास बर'आ बुङोदि आसाम आरो बिटिआर ओनसोलाव फिन हाथियार लाग्रा हान्जानि फिन जोनोम मोनफिननो हाया आरो गोजोन खौसेथि आरो जौगासारनाय लाबोनो थाखाय सोरखारा गोख्रों खामानि मावनांगौ होनना दाबि दैखांदों बिथांमोना। दुर्गा फुजानिफ्राय हारिमु मोनाबिलि दिन्थिफुंनाय आयदाखौ बेखेवनानै होनो नांगौ होनना बिग्राय ब्रह्म बिथाङा खावलायदों। मुलुगनां साग्लोबसारनाय कर'ना भाइरासनि थाखाय बायदि हारिमु दिन्थिफुंनाय, मेथाइ रोजाबनाय, नायजाब दिन्थिफुंनाय बायदिया बन्द जानानै थाबोदों। जायनि थाखाय गोबां महरगिरि, मेथाइ रोजाबगिरि, दामजु दामगिरि, नायजाब सामलायगिरि बिथांमोना दिन्थिफुंनो मोनैयाव जेंनाजों गोबां हालाय-हाफाय जाबोनो गोनां जाबोदों। बेफोरबायदि दिन्थिफुंनो हायैयाव गोबां महरगिरि, दामजु दामगिरि, दिथागिरिफ्रा रांखावरिनि आंखाल नुजाथिनानै हारिमु सिबिनाय बायदियाव गोबां गोसो बायनो गोनां जादों। सोरबा महरगिरिफ्रा दाहोना रुवाथि थाबायनानै सम बारहोनो गोनां जादों। हारिमुनि महरगिरि, देंखोगिरि, नायजाब दिथागिरि बिथांमोननो गोदानै देंखो मोनाबिलि, नायजाब दिन्थिफुंनो एबा हारिमु दिन्थिफुंनाय बायदिखौ दुर्गा फुजानिफ्राय खुलिनानै होफिननो एबा दिन्थिफुंनो खाबु होफिननांगौनि थाखाय आसाम सरकार आरो बिटिआर सरकारनिसिम दाबि दैखांदों बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि बिग्राय ब्रह्म बिथाङा। बाक्सायाव हाथियारजों लोगोसे सानै इउएलबि सोद्रोमा हमदों। बड'लेण्ड हालामाव जोनोम मोननाय हाथियार लानानै सोमावसारग्रा इउएलबि हान्जानि हेंथायै पुलिसआ संदाननायाव मैया हराव थामहिनबा बुधबाराव इउएलबिनि सानै सोद्रोमाखौ हमदोंमोन। बिसोरखौ उदालगुरि जिल्लानि देवसुङानि दिपक थापा आरो बाक्सा जिल्लानि दानसोरां बसुमतारी होननानै सिनायथि मोननायखौ मिथिनो मोन्दों। बे पुलिसनि संदाननाया तामुलपुरनि नाग्रिजुलि, गरेस्वर, देवसुङा, खमुरी, खाता, सुवागपुर ओनसोलफोराव इउएलबि आफादनि हेंथायै संदाननायखौ खालामदों होनना मिथिनो मोननाय जादों आरो बे संदाननायावनो बिसोर सानै इउएलबिनि सोद्रोमाखौ हमनो हायो होनना मिथिदों आरो लोगोसे थरसे ग्रेनेड, गं 7 मबाइल फनजों लोगोसेयैनो रां दाबिनाय फोरमान बिलाइफोरखौबो मोन्दों होनना मिथिनो मोन्दों। दिनैनि गोथार फुंबिलिनि खौरां फोसावनाया एसेनोसै। गोजोन्थों।